माथो बेलाय हाथरखि मेहेर मुनुस माया खोनादों नोङो मेहेर औ बबेनिफ्राय गाबज्रिदों बेलाय आंबोथ' खोनादोंलै ओमफ्राय आंथ' खोनायाखैल' नै नुगासिनो आङो मा अहा नैलाय बैनो गाबज्रिगासिनो जोंखौ सोर बहा नों मा गोजौआवसो नायदावखो ओरै नायनो बिथिं ओरैसो दङ आङो ओरै फै सोर बेनो नामा नोंनि हाथरखिया आरे बेनोथ' ना माय हार्ट आंनि जिउ बे बिब'आ दंमोन नोङो आरे वाव व्हाट अ लव स्टोरी ना तमाम बे हाथरखिखौ फाइनालि लोगो मोनबाय बारे बा हाथरखिनि माया मा जाबावगोन बे दानि जुगाव फाइनालि हाथरखि फाग्लाया हाथरखिखौ लोगो मोनबाय मालाय गावनिखौ आयौ ओमफ्राय आंलाय माथो खालामबावनो नायनांसिगोन र' नायगोन आं बिसोर मा रायलायो मायो नायजोबगोन आं नोंखौ बेसेबां नागिरदोंमोन आं बेबि बहा गोमाया नों दिनै औ मेहेर दैनि दाहाजोंनो बिदि फैबाय आङो बेखौबा बेसेबां बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय थादों आङो हाथरखि नोंना फाग्ला आसिगा दैयावनो बाज्रुमबावदोंसो मा रायना होलै बेखौ एसे मा खोनाखो आंलाय मेहेर नों बाज्रुमदों औ माथो जाखो ओमफ्रायलाय बेल' नंबावा फुरा टाइम हाथरखि फाग्ला जादों बियो नों सिरि थाथ'नो हाया नामाब्रा मिस्टेव थेव नुवाखै नामा नोंसोरो आंबो दं बेयाव नोंसा उनाव न'आव रायलायना मेहेर बिनिफ्राय थांग्रोनांसिगोन दे जोङो सोरबा दै जिङाव बिदि थाबाय थागोनलै ओमफ्राय हा सोरथो बिलाय बुंनो थांब्लाथ' मिस्टेव थेवानो लाजायालै रायलायनायानो जोबा बेना देन्जार रायलायनो हायोलै बियो नाथाय अब्लाबो जेन थेन बिनि थाखायसो लोगो मोनफैबाय आं नोंखौ ओमफ्राय नोंबो बेयाव मेहेर खस्थ' मस्थ' आंबो बिदिनो बेहाय थाफैबाय जोंनोबो एसे खस्थ' नांदों नोंगौ नागिरनाया बेबायदि मेथाइ जाहोआबा गोबावै नोंसोरो बावनांखाया हाथरखि बिस्कुटबाबो जागोन दे दाथ' बेहाय दखानबो गैयाना बिनिफ्राय थांग्रोनोसै थ'दो थोग्रोदो बिनिफ्राय हाब ओमफ्राय बेबि नों मोजाङैथ' दंना मेहेर ओमफ्राय नोंलाय मानोथो बिदि खालामनाय नों जेबो प्रब्लेमथ' जायाखैना खाफाल मोजां होनजागोनलै हाथरखि नङाब्लाथ' मेहेर बिदिनो होनजासिगोन जाबाय खोमा दे दा दै जिङाव बिदि रायलायबाय थाबा जों साथामखौबो गोजौआव लांफिननोसै जोङो नङाबा अब्लालाय माथो टेनसन बावथ'दो औ जागोन दे थौ बेबायदि बेहायनो संसार जानो गोसो गैयाथ' नो वे थ'दो थेंक इउ बिसोर सानैखौ लोगो मोनफिननायनि थाखाय नाथाय सोरखौ थेंक इउ होनहरखो ओमफ्राय नों आं मिथिंगाखौ बुंदों आरो मानसिया एसे बोरैबालै बियो अब्लाबो बेनो नोंनि जिउखौ बासायदों आरो नोंखौ आंनिसिम लाबोनाय बायदि जाबायना अब्लाबोलै गोख्रैथ' हे आं माबोरै थेंक्स बुंबावनो दे नोंखौ माबोरै बुंनो आरो खुगाजों बुंगोन ओइ बिदि नङाब्रा जुदि नों बुङा होननायालाय माथो खुगानिफ्राय थेंक्सआनो ओंखारखाबाय जेबो नङा दे आसोल जेबो नङा नों जे मेहेरनि जिउखौ बासायबाय ओमफ्राय जोंखौ मददबो होबाय बेखौ नायना लानोसै आं मोजांनो जेबो नङा दे मोजां न'आव थांदोल' नोंसोरो थुदोना नोंबो बारा बाजैजों थांनो आं थांनो हानाय नङा औब्रा थांबाबोथ' मोजाङानोमोन नाथाय नांथ'ला दे नोंसोरजों थांबाबा आं आइजों रायजो लायगोनसो आयौ नंगौ नामा दे आंनाबो न'आ बै खाथियावनो जागोन दे होमबालाय मालाबा फैफिनगोन आङो दे फैबानो जाबाय दे होमबाना बायथ' जोंबो बिराद हाखु दाखुलै आंहाबो हाखु दाखुखा बेसेबा दैयाव बेरायनानै फैबाय जोंहा एकदम वाटार ड्राइभ खालामनानै फैबायना औ नंगौथ' आरो थेंक इउ अके बाय बाय लोगो मोनफिनगोन दे सि इउ सुन आरो थांगासिनो रा थि खावलायखौ मानजिनांसिगोन ना माजों खारबानांगौ जाखो बेलाय मोजां खालामासै नोङो मादै गामिनि सासे मानसियासो खिन्थाहरनानै बेयाव फैबाय आङो ओमफ्रायथ' नोंसिनाबो न'आ ग्लाम लोमदों माथो हाय बाबु जानो लोंनोबो खस्थ' जाबाय आरो थानोबो उसुबिदा बेखायनो नैबे स्कुलावनो थाफैथ'नायसै आरो बिराद खस्थ' मोनबाय माथो दसेनो माथो खालामबावनो उफाय गैया अखायाबो नागारथाराखैमोन नै दिनैसो एसे सान्दुं दुंना रानसिगोन बियो आं दासो नायनानै फैदोंना रानाखैनोमोन माथो दैयाबो एसे गोथौ माबादों जानायालाय गोथौआनो लोमदों आरो बेबो बारा मोसौ बोरमा गैयैखायसो नङाब्लाथ' नाथाय ओमफ्राय थुनथुलियालाय मादै फनखौथ' जेन'बा कारेन्टआनो गैखाया मोनथिखाबाय दे आङो ओमफ्राय मानसियालाय बहाथो मानसियाथ' सोरखौबा मदद खालामनो होननानैसो थांदोंमोनहाय माला थांब्रबखो आं बुंबाय दा थांनानै मालाबानो गैला मानसियानो नाथाय सोरखौथ' मदद होनो थांदों बेलाय मिन्थिया बाबु सोरबा आं सिनायाबो ना माने ओरैबायदि जादोंमोनहाय मैयाहाय एकदम दैयाव सोरखौबा मोनदोंना सोरखौबा मोनदों माने सासे गथ' सेंग्रामोनहाय
गबोनानै फैदों नामा? गथ' सेंग्रा माने आंनि फंबाय मेहेरासो नङामोनथ'। मैया लोगो मोनदोंमोन ना मादै? दैयावनो मोनमारदों दा। बेखौनो थुनथुलि आइया बासायहैनायखौ नुवाखै। ओमफ्राय हा मानसियालाय जेबो जायाखैबोमोन, गोथाङैनो दंमोन। दा आरो ना होननानैसो बारसिनहैबायना। दाना आरो बिदिसो ओंखारबाय। मा बुंखो ना होननानै बारसिनहैदों? औहाय दुस्थ'आनो लाजाया होनबायसिनि। बाबु मा बुंबावनो आङो। एथ' गोथौ दैयावनो गियाल'नानो ज्रोम। आंहासो बोरैबा मोनलायबायलै दसेनो। ओमफ्राय सानैबो जेबो जायाखैना? जायाखिसै बाबु। ओमफ्रायथ' सासेयाबो मोजां जाबाय, ओमफ्राय ओंखारलांबायबोदां। आं जेबो गेरेन्थिथ' बुंनो हाया, नाथाय आंनि फंबायसोमोन नामारा। मानसियाल' फैदोंसै बियो, दोखो रायखासिगोनसो आङो। ओजों न'आवबो दैया एसे रानबानो थांनोसै जोंबो। मानसियानोथ' मानो बिदिफालाय? बेबायदि बोथोराव जानला मानला बिदि थांनाङाना। बुजियाहाय बाबु, माथो बुंबावनो। बुंबाबो मानिया। जोंहाबोथ' ओरैनो मानसि गोमाखादों न'आव, आरो थुनथुलियाबो। ओमफ्रायथ' दा फैगोन बियो, फैनायालाय फैखायो। अके, ओमफ्राय जानायफोरा माबोरै मादै? दाथ' गोबां खस्थ' जाबायना जानायावबो। खस्थ'आथ' बिदिनोसै, जमा संदों आरो बेहायनो। ओमफ्राय दा बेखौनो जानानै दंगासिनो, दालि, आलु, बेनो। आयै, आबौ जानानैसो सफैबाय। औलै आबै, साननानै लादो खाफाल मोजां होननानै जोंनिखौ। बेखायनो दिनै आंबो आरो हनै आंनि हाथरखिखौबो लोगो मोनफिनबाय आङो। जों सानैबो मोजां मोजां फैफिननो हाबाय आबै। आयै, मा जाखो बेखौनो सानबाय दंमोन जोङो। नाथाय नोंसोर मोजां मोजां सफैफिनबाय। जिबायदि दुखु मोनगासिनोमोन जोङो, आरो जोबोद गिनायबो मोनगासिनोमोन आबै, आबौ मेहेर। आंबोथ' आरो गिनाय मोनदोंमोन ना आबै, नाथाय हाबाब, जों मालाय खम नागिराखै नोंसोरखौ, बेसेबांबा नागिरहोबाय थादो। अब्लाबो नोंसोर सानैखौ मोननोनो थाङाखै। गोसोआव बेसेबांबा गिनाय लानानैब्लाबो, गोसोखौ हमथानानैबाबो मोनगोन खोमा साना बेसेबांबा नागिरहोबाय थादो जोङो। आरो आबौ, आंना गोसोआनो फोथायनो गोब्राब मोनखादोंहाय, नोंसोर माबा मोनसे जासिगोन नामा होननानै। जोंसो मोनथिसिगौ आरो, न'खराव बेबायदि जारला जायोबा माबोरै मोनो। मोनथिगौ आयं। जेबाबो, माबोरैथो नोंसोर लोगो मोनलायफिनखो, आरो सानैबो माने जमा फैनो हाबाय जे। आरो नोंसोर बबे खन्द'थिंजाय दंहैयोमोन, बबे साइडथिंजाय? जोंथ' बबेथिंजाय थांखो बेखौथ' बारा थाल मोनासै। नाथाय आयै, दैयाबो ओरैबायदि दाहारखामोन ससेयाव, अब्लाबो आङो जेनथेन गावखौनो बासायनानै थाबाय। थेंक गड बाजै, नोंसोर जेबो जायासै। आफायसो, गासिबो नोंनि अननायावनो दिनै गथ'फ्रा मोजां मोजां फैनो हाबाय न'आव। औ नंगौ बिहामजो, इसोराबो माबा नङा माबा मोनसे राहा हरखायो, खैफोद फैयोब्लाबो। ओमफ्राय देहा हाथरखिया जेन'बा बेफोरबायदि जाबाय, जेनथेन गावखौनो बासायनानै लाखिबाय। नाथाय मेहेराबा, नोंथ' सानस्रिनोबो रोङामोन अब्ला। माने सासे सिख्लाया हेल्प खालामदोंलै आंखौ आयै। मा? सिख्लाबावसो? औ, ओमफ्रायथ' एसे लं स्ट'रिलै, बेखौ उनाव खिन्थासिगोन आङो। दे, अब्लाबो न'आव सफैबायथ' सानैबो, मोजाङै मोजांनो, बेनो जोंनि थाखाय थोजासे। आयै, आं बिफानो फन हरनोसै, बिसोरबो बैयावनो दंहैयोना दासिमबो। औ, बिहामजोहा खिन्थाहराबा। दे, नोंसोरबो थां, एसे फ्रेस जानानै लाग्रोदो गथ'फोर। जे रायलायनांगौ दायो रायलायनोसै दे आरामनो। औ, जागोन दे आयं। मा एसे गोथाव दे। न'आव फैनानै एसेबां गोथाव मोनजाफैबाय दे आङो। ओमफ्राय आयाबो बबेनिफ्राय बायनानै लायखो दे, एसेबां गोथाव। ओमफ्रायथ' दासो ताजमहलाव फैनाय बायदि मोनफिनबाय आं। जेरैखि जायाबाबो गावनि न'आ गावनि। नङाबाथ' बे अखायानो डिस्टार्ब खालामबायमोन ना। अभार हानानै होथारबाय, बेखायनो जोंनाबो न'आ लोमजोबदोंमोन। दासो ओमफ्राय गोजोन मोनबाय आं। आरो दाथ' गरमा होख्लायथारसिगोन बे होनाया। दासो दुंनो मोनदों, उनावनो जासिगोन दे आरो। थुनथुलि आइ? दुस्थामि गथ' बहा थांनायमोन नोंलाय हो? आंलाय सोरखौबासो रैखा खालामहैदों दा। बेवहाय जोंहा गावखौ रैखा खालामनो हायाखै, हो? न' दै लोमना सोरखौ रैखा खालामहैखो नोंलाय? जाम्बिलाय मानसि जाना मानसिखौ मदद खालामाबा। आंलाय सासे मनस्मायाखौसो हेफाजाब हैदोंमोन। ओरैनो बोथोरा गाज्रि, बेहाय बहा थांलाबाय थायो नोङो? मानसियानो लेवार बायदिसो सोन्दावलाबाय थायो ओरैनो। आंलाय लेवारनि रानिसो दा। बेजों आं लोगो मोनदोंमोन ना साननानै आं बारसिननाया? बेजोंबो जोंहा सोमोन्दो दंथ'। मा बुंखो नोंलाय हा? बेबा सोर हासिनियाना नोंलाय बोरै सोमोन्दो दं होनना बुंखो? आं सिनायो, उनावसो गोसोखांफिनदों आं। बेलाय बाजै लिसानि फंबायसो। आयौ, हाबे आब'नि बिहामजोनि? ओं, बे बाजै लिसानि फंबायसो दा। माबेथो बिदि फैखो होनबा बियो? बियो सानस्रिनो रोङामोननो, होमबाबो सोरखौबा नागिरनानै फैदोंमोन बियो। माबा गावनि मोजां मोननायनो। आयौ, बिदिसो जादों होनबा? ओं, एकदमबारे जि ड्रामेटिक सिनेमा नायना फैनाय बायदि मोनबाय आं। नंगौ नामा आइ?
प्रब्लेमफोरखौ ना नायनानैसो लुगैयो आङो माने चेलेन्जसो खालामनो लुगैबावो आङो गिनाय होननायबाथाय आंनि लिस्टानो गैया आयु हामासै मा बेलाय हा ओमफ्रायै गाइखेर दया गोथावथारमोन जाबाय आं जाबावबाय नोङो जानो नुबाथाय मावजियानो लाजाखाया आं ओरैनो मिन्थिखायो आं गन्थंआनो आंना मावजिनि बायदिसोखा मोदोमजोबखायो आंखौ एकदमबारे एकदम दोनखुमाबाबो मोनथारो माथो बेलाय हा ओमफ्राय नों बायनानै लायदों नङा आइ बेफोरखौथ' बे माबा नोंनि लोगोआसो होफैदों आंथ' लाखिनो सानाखैमोन दा आरो गावबो बायनानै लाबोथारबाय लाखिदो होनथारबायबा आंलाय सोर लोगो फैनांगौ दङमोन बे सानसेरां बाबुआलाय माथो आयु बेलाय मानो फैबावदों जोंनावलाय मिन्थिया आइ हा बिदिनो मोजां गाज्रि माब्रै जादों मादों बेफोरखौनो खबर लानो फैदोंमोन नाथाय आंखौ मानो एसे मिथिनो लुगैयो बेलाय ओमफ्रायथ' नोंखौबो सोंदोंमोन नोंथ' आरो थंगालि न'आवनो थाया बिदिसो होनबावथारबाय नों आंखौ नंखागौ नालाय बुंजाखागोनथ' आरो गावखौनो एकदम बिराद मा होनो बेखौ हिर'इन सानना लाथारबाय नोङो मदद खालामनो हारसिं थांग्राबो दै गेसाव गिलु बालुनो जाम्बि जेबो लस जाया सोरखौबा मदद खालामनानै माने एसेबाबो बिनि खुसि होनो हायोबा सोरखौबा जुदि प्रब्लेमाव दङ ना बा प्रब्लेमाव नुयो बेखौ अब्ला मदद बियोब्ला मदद होनांगौ मदद खालामनो हायोबा खालामनांगौसो मानो नों मालाबा सोरखौबा खालामनानै नायनाय अब्ला बेसेबांदि गोजोननाय मोनगोन उनाव नोंनि मदद खालामनायजों सोरनिबा मोखाङाव खुसि फैयोब्ला आंबो बेसेबांबा मोजां मोनदों अब्लाबोथ' ना ओमफ्रायथ' आं जानला मानला फावसायनानै थाग्रा नङाना बियो बेसा हाथरखिखौ लोगो मोनैनि सिगां बेसेबांबा दुखु जादोंमोन नाथाय जेब्ला बियो लोगो मोनो हाय आंबो खुसि मोनखालायखादोंलै मोनसे ओरैबायदि स्माइल फैदोंना सानैनिबो महराव वाव मददथ' खालामनांगौ अब्लाबो नोंखौबो सिन्था जालायलाङो आंहा जेबो नङा नै आरामसे न'आव फैना मेथाइबो जाखांबावबाय आं ओमफ्रायथ' आइ बे सानबाबाबो बेदरबो एसे लाबोबावदोंसो माबा बिदिनो माबा माबि एसे बायना होफैबाय खरसानि थारैनो जोंखौ जोबोद मदद होमारो बियो होयोथ' आरो नाथाय आंथ' बुंखायाखै आंनाथ' फनाबो बन्द'सोबाव अब्लाबो गावनो गोसो जानानै फैमारो खोमा दे आइ माथो बुङा आंलाय आबा मेहेर आयौ आं माबोरै बुंबावनो दे आबा आंसो मिन्थिसिगौ आं माबोरै मोनदोंमोन जेब्ला नों दैयाव बारसोमदों वाव आयै मोजां नांदों दे खमसे खम नोङो आंनि थाखायथ' एसेबाबो सिन्था जादों नङा होमबा हेरि आबा आंलाय मानो सिन्था जाया जानो दे आंनि फिसालाया दैयाव गलांदोंबा ओमफ्राय नोंखौलाय सोरथो बेबायदि दैयाव बारसोमनो खिन्थाया डाइरेक्टनो मा खालामनो नोंहामजो आं गलांबायबा दैयाव नाथाय नों माबाफोर जानायमोनब्ला नों गावनो सानस्रिनो रोङा आरो बासायनो थांदो माथो जाखो नों जेबो मोनाबालाय मा जानो आंथ' मोनोना आं आंनि हाथरखिखौल' सानो आयै बेखायनो बेनाव माबाफोर खैफोद फैयोब्ला मोजां मोना आं गोसोखौ आरे आबा अब्लाबो एसे माइन्डफोरखौ बाहायनांगौ ना आबा ओइद नोंनि बायदि सैथान माइन्ड नङाना आंना नोंनासो डेन्जार सैथानब्रा खर'फ्रा माइन्डफोरा खोथा बुंबाय नों गावनि बिमाजों स' वाट माथो जाखो नंखागौबा नों बायदि एसेबां सैथान साननो हानाय गैयाब्रा आंनाव मिथिबाय गोसोजोंसो सानोना आङो हाथरखियानो दैयाव गलांबायबा माइ हार्ट आंनि जिउ बेखायनो आयै आंनि गोसोआबो गलांफाबाय आरो मा बुंखो नोङो आबा जाम्बानो बेहायलाय मा जाम्बानि बाथ्रा फैखो नङाबा आं नायबाय थानांगौमोन बेबायदि हाथरखिखौ ना जाम्बा जाम्थाबाय दिनैबाय थानांगौमोन माला मोनो आरे आबा नों खुदनो सानस्रिनो रोङाबा बोरै नागिरलायगौमोन नोङो दा नोंबो खाफाल मोजांखायसो बेफोरबायदि मोजां दोङो नोंनि खोथा नोंनि साननाय बेफोरो आंनि साननाया नोंजों मिलायाना नंगौ मिलायखाया बिनिबा बे नङा दि आं हाथरखिखौ साना बिहामजोखौबो आं सानदों बिराद सानदों हाबेबा मा जागोन बबेसिम बोहैलांखो गिनायबो मोनदों आच्छा आयै अब्ला नोंनो दैयाव थांनाय नुखानानै मानो बारजुमाखैलै दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो लोगोफोर बावनो नाङा आरो गाबोन नुजाफैफिनसिगोनलाय अब्ला दिनै थांथ'नोसैलाय जोंहा आरोथ' हायोबा कमेन्ट्सबो खालामदो गोजोननाय मोनगोन आरोना लोगोफोर जाबाबो जायाबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय बयनिसिमबो लाभ इउ आंथ' दिनै ओरैबायदि माने भिडिअ'खौ लाबोथ' सानदोंमोन आरोना दिनैहाय नाथाय अब्लाबो लाबोबाय माने खायसे नेनानै थायो नालाय बेखायनो लाबोबाय आरो लोगोफोर जोंबो सानसे लाबोआबा माने गाज्रि मोनलायलाङो एखनबा रेस्टबो थानो लुगैयो नाथाय डेलि होनाय जायो जोंना ओमफ्राय सानो एखनब्ला रेस्ट थानोसै नामा दिनै लाबोथ'ला नामा बिदिबो सानलायलाङो एखनबा नाथाय उनाव लाबोफिननोबो गोसो जायो आरोना बयबो नङाब्लाबो साफा सानैब्लाबो जोंनि थाखाय नेनानै थानायानो माने जों लाबोनो लुगैयो आरोना बेखायनो दसेब्लाबो नुजाफैयो लोगोफोर दे होमबा बयनिसिमबो गुड नाइट